Hello everyone, this is Birjay Brahma and welcome back to my YouTube channel Birjay Brahma. So लोगोफोर नोंथांमोनखौ Birjay Brahma YouTube channel सिम आङो फिन खेबसे बरायनानै लाबोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय सुइसाइड। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै जुदि माबाफोर साजेसन आंखौ होनांगौ दङब्ला नोंथांमोना हरनो हागोन आरो बेखिनिखौ खावलायग्रोनाय थाबाय। थ' बिदिब्ला खोनासंदो नोंथांमोना। स' सुइसाइड जायखौहाय जोङो गावखौ सिथारनानै लानाय होननानै जोङो बर'आव मिथिगौ। दा सुइसाइड होननाय केसआ बे जाथाया बे सुइसाइड होननाया जोंनि समाजनि गेजेराव गोबां जाफ्लेबाय थाग्रा जाबाय। जोङो बयबो मिथिगौ जोंनि खाथि खाला जोंनि एरिया जोंनि रिजन आसामाव बा इन्डियायाव आरो सारा वर्ल्डआवनो जोङो नायदिङोब्ला सुइसाइडनि केसआ गोबां जाबोगासिनो दं। सिम्पल भाबै आङो जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव सुइसाइडफ्रा गोबां बिथिङाव दिनै जाबोनो हमदों। दिनै न'खरनि दावराव दावसिनि थाखाय सुइसाइड, सोरबाया रिलेशनशिपनि थाखाय सुइसाइड, दिनै जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मोजां मोनलायनायनि थाखायबो सुइसाइड जादों, थाखा फैसानि थाखाय न'खराव सोरबा गार्जेना सुइसाइड जादों आरो फरायनायनि फारसेनिफ्राय लानानैबो दिनै स्टुडेन्टसफ्राबो उन्दै उन्दै बैसोनि गथ'फ्राबो दिनै सुइसाइड जादों। आरो जोङो दाख्लै बावैसो गोबां खोनानो मोन्दों जे दाब दाब जायगायाव सुइसाइड केस, मार्डार केस, माने दिनै रेप खालामनानैबो गोबां दिनै सुइसाइडनि मोनसे फाव फान्दायनानै रेप खालामनानै बुथारखोमानाय बे जाथायफ्रा जोंनि गेजेराव जाफ्लेगासिनो दङ। थ' आरो जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोर जायफ्रा मोननै मोनथामसो केस जोङो खोनाबाय थांनाय बोसोरनिफ्रायबो सिगां बोसोरफ्रावबो खोनादोंमोन जे फरायसाफ्रा नै दा बे बोथोराव सुइसाइड जादों। मानो एफा उन्दै उन्दै गथ'फ्रा क्लास 7, 8, 9 बा 10 फरायनाय फरायसाफ्रा दिनै सुइसाइड जानो हमदों। मानो जादों? दा सुइसाइड मानसिया माब्ला जायो आंनि मोन्दांथिजों आङो दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानदों। मानसिया सुइसाइड जायो जेब्ला जोंनि जे साननो हानाय गोहोआ जे सिमा बारो, मोनसे बिथाथिसिम फैयो जे जाय बिथाथिसिम जोंनि साननाया दावखोयोब्ला जोङो नामायफिननो हाया बा गाहायाव जोङो साननायखौ लाबोफिननो हाया, जायखौहाय हाइपार टेनसन जोङो बुङोब्ला जेनेबा टेनसन बारा जाब्रेनाय, बै माखासे बिथिंफोरखौ लानानै गोबां साननायफ्रा जोंनियाव बारा जायोब्ला जोङो थैनायनि लामाखौबो गोरलै साननानै लाग्रा जायो। थ' बेनि गेजेरावनो दिनै गोबां थैनायफोरनि जाथायफोरखौ खोनानानै दिनै साफ्रोमबो जोंनि उन्दै उन्दै फरायसा फंबाय बिनानाव आरो गोबां सुबुंफोरनि खोमायाव बै थैनायनि खौरांफ्रा हाबनायनि दारैबो जोंनि गोसोआव मोनसे सानदांथि फैबाय जे मानसिफ्रा जेब्ला टेनसन जायो बा साननायनि लैथोआव गबयो, जेब्ला गाज्रि साननायनि लैथोआव गबयो, गावखौ हमथानो हायै बै बिथाथियाव जेब्ला फैयो सुबुंफ्रा, अब्ला बै जोङो मोनथिनाय खोनानाय खौरां, बैफोर खौरांफोरखौ खोनानानै गावनि गोसोआवबो मोनसे साननायखौ लाबोयो। दा बेखायनो जोंनि बे सुइसाइड जानायनि माखासे खौरांफोरखौ जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि खौरां फोसावथायनि गेजेरजों मिन्थिनायाबो जोंनि थाखाय हयथ' गाज्रिसो। मानो होनबा जेब्ला मानसिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयो बा माबा मोनसे हाख'वा सिटुएशनाव बा थासारियाव थायो, अब्ला गोबां सुबुंफ्रानो बेबायदिनो गावखौ फोजोबनानै लानाय बै खामानिखौ एबा साननायखौ सानहरो आरो बै बिसिनि साननायानो बेखौ थैनायनि फारसे जिखुनु जाया बिथिंजों थैया मानो थैनायनि फारसे हयथ' लाङो। दा जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दिनै सुइसाइडनि केसआबो हयथ' बेबायदिनो जादों। आरो रेपनि बेलायावबो बेनो जे गोबां जायगायाव दाब दाब खोनायो, सोरबा बिफाया फिसाजोखौ रेप, सोरबा फंबाया सोरबा काजिन बायदिसिनाखौ रेप खालामनाय आरो बायदिसिना गैं रेप, मार्डार, नै बैफोरबायदि केसेसफ्रा माने निउसफ्राव
खोनानाय खौरांफोरनिफ्रायबो बे मोनफा मोनफा दिनै ट्रेन्ड जाबोनो हमदों स' बेखायनो जोङो बांसिनै जुदि पजिटिभ मेसेज होनो सानोब्ला बै निउसफोरनि गेजेरजों बा सांग्रांथि होनो सानोब्ला जों वार्न खालामनो सानोबा बेयो फारसेजों बिनि नेगेटिभ पइन्ट्सआबो थाफायो आंनि मोन्दांथियाव बे स' बेखायनो दिनै दाब दाब जायगायाव खालि रेप मार्डार सुइसाइड बेफोर दिनै जाबोनो हमदों आरो थ' समाजा बैफोरबायदि जाथायनिफ्राय बारग'नांगौब्ला बैफोर गाज्रि जाथायफोरनिफ्राय जुदि बारग'नांगौब्ला जों साफ्रोमबो इन्डिभिजुवेला उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम एबा मोनसे फेमिलिया मेन दायित्व हिसाबै मोनसे न'खरा बैफोरबायदि जाथायनिफ्राय जाहाथे रैखा मोननो हायो बै रैखा मोननो थाखाय माखासे इनिशिएटिभ सोलोंथाइ नांगौ फरायसाफोरनो उन्दै गथ'फोरनो स्पिरिचुवेलिटिनि फारसे जेरै धोरोम बिथिंनि फारसे समाजफोरनि माखासे आयेन साननाय हनाय आरो गावनि जिउनि फारसे मोजां मोननाय बैफोरबायदि खामानिखौ जुदि बैफोरबायदि सानदांथिखौ जुदि जोङो उन्दै गथ'निफ्रायनो गथ'फोरनो होनो हायोब्ला हयथ' निस्सय सानसे बबेबा मोनसे समाव जोंनि इयुन जेनेरेशना माखासे गेपनि उनाव हयथ' मोजां नि फारसे फैगोन आरो गावखौ फोजोबनानै लानाय बै गाज्रि हाबा अगेन हाबानिफ्राय हयथ' सांग्रां लाबोनो हागोन आङो बेखिनिखौ फोथायनाय दङ थ' नोंथांमोना साननो हागोन जोंनि न'खरावनो बयनावबो जायो जोंनि फेमिलिफ्राव जायो माखासे जाथायफोर जों बैफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो माब्ला बारग'नो हागोन दा बैफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो बारग'नांगौ जायोब्ला जोङो गावनो गाव आंनो एबा फार्स्टआव आंनो बा नोंथाङानो सिगांग्रो बैफोरबायदि जाथायनिफ्राय बारग'नायनि लामाखौ जोङो लाग्रोनांगोन जुदि जोंनो गावनो लाग्रोआब्ला जोङो सोरखौ लाहोनो हानो स' बेखायनो बै गाज्रि खामानिफोरनिफ्राय जोङो गावखौ जेब्लाबो सिगांग्रो फोसाबनानै लाग्रोनांगोन अब्लानो आं मोजां जायोब्ला हयथ' मुलुगाव सोरबा सासे मोजां जायो होननाय बाथ्राया बेयाव खामानि होगोन आरो मोनसे जे जोंनि न'खराव गामियाव खाथि खाला समाजाव जोङो जोंनि फंबाय बिनानावफोरखौ गाज्रि हाबा हुखा मावनायनिफ्राय हयथ' जोङो एफा जुदि बिसोरखौ हमथालांनायनि लामा जुदि जोङो स्टेपफोर लायोब्ला हयथ' सानसे बैफोरबायदि गिदिर गाज्रि जाथायफ्राव थाङालासिनो एबा गावखौ बुजियैयाव साननो हायैयाव गावनि जिउखौनो अननाय गैयै खालामनानै बुहुमनिफ्राय फोजोबनानै लानाय बैफोर खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव दोननो हायो स' मानो होनब्ला जोंनि जिउआ जोबोर बेसेन गोसा ओरैबायदि बेसेन गोसा जाय जिउखौ जोङो जोनोमाव खेबसेल' मोनो जों रावबो मिथिया माब्ला मोनफिनगोन मोनगोन ना मोना जों मिथिया जोंनि जिउआ खेबसेल' अनलि वान्स बे जिउआ जोबोद दाम गोसा बेसेन गोनां जोङो मोननो थाङा जोङो जिउआव खेबसेल' मोनदों जोनोम मोनबाय आरो जोनोम जाबाय जोङो देरबाय आरो बेखौ जुदि खोमानानै लायोब्ला नेक्स्ट टाइम जोङो मोननो हाया स' बेखायनो जोंनि समाजाव जोङो बैबायदि साननायखौ लाबोनांगोन जे जोंनि जिउआ एफाबां बेसेन दं आरो बै जिउनि फारसे जोङो भेलुखौ बिनि गुनखौ जोङो मिन्थिहोनो हानांगोन आरो बे जिउजों जोङो जोंनि सारा जिबनाव मोनसे गिदिर खामानि मावलांनो हायो एबा जोंनि जिउ एबा थांनाय समखौ जोंनि जिउ समखौ मोनसे गुन गोनां एबा गोजौ थाखोनि जाहाथे जिउ थांनो हायो थाखा फैसाजों नङा नाथाय जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा जुदि मोजां जायोब्लानो जोंनि जिउआ गुन गोनां जायो बेनि फारसे जोङो साननो हागोन आङो बैफोरनि फारसे साननानै दिनैनि बे भिडिअखौ खालामनाय जादों जुदि जोंनि आंनि भिउवार्स बिथांमोना जुदि बेबायदि टपिकनि सायाव जुदि साननाय दङब्ला जोंनि समाजनिफ्राय बै सुइसाइड होननाय जे सोदोब बेखौ जुदि खोमोरनो सानोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम हानायमानि शेयार खालाम आरो जाहाथे सोरबा सासे जोंनि फंबाय एबा बिनानावा
बै सुइसाइड जानाय होननाय साननायनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बैनि फारसेबो बेयो सांग्रांथि होनाय जागोन मानो होनबा दिनै आरो नै फैगासिनो दङ जोंनियाव दा जिबायदि सिचुएसन कर'ना भाइरासनि दारै मेट्रिक आरो एचएस नि रिजाल्ट जों मिथिगौ थांनाय बाराव जेब्ला एग्जामा केन्सेल जायो अब्ला सासे बिनानावा सुइसाइड खालामदों मानो एग्जाम होनो मोननाय नंला एफाबां ट्राइ खालामनानै एफाबां स्ट्रागल खालामबाय एफाबां हार्ड लेबार खालामबाय फरायनानै एग्जाम होनो होननानै प्रिपेयार्ड जाखानाय समावसो एग्जामा केन्सेल जाबाय थ' बेखायनो बियो साननो हायियाव गावनि साननाया गोजौ फारसे थांनायाव आंनो मानो नांबावगौ केन्सेल जाबाय आं ओरैबायदि सानदोंमोन जे आं मेट्रिकआव ओरै आं एसेखिनि पार्सेन्ट एसेखिनि जौखोन्दो लानानै आङो मेट्रिकखौ लिरगोन आरो आं एसेखिनि पार्सेन्ट आङो लानानै दिन्थिगोन होननानै मोनसे टारगेट खालामनाया फेल जानायाव जोङो फेल जायोब्लाबो रिलेशनशिपआवबो फेल जायोब्लाबो सुइसाइडनि फारसे सानो आरो दिनै थांनो नागिरगासिनो दङ मेट्रिकनि रिजाल्ट एसएसएलसिनि आरो एचएसनि रिजाल्ट होनो थांगासिनो दङ बै होनो थांनायाव दिनै फरायसाफ्रा हयथ' गावसिनि सेटिसफेक्शनसिम मोननो हानाय बा सेटिसफाइड जानो हानाय जुदि नम्बरफोर मोनाब्ला मा मिथिगौ जोंनि फरायसाफ्रा हयथ' बैफोरबायदि खामानिखौबो साननो हागौ नामा आंनिफ्राय मोनसे बे सानदांथि स' बेखायनो जोंनि गभर्नमेन्टआबो जाहाथे बैफोरबायदि लेभेलसिम जोंनि फरायसा फंबाय बिनानावफ्रा साननो हाया बेनि थाखाय रोखा जाखानाया खुब मोजां आरो आङो बेखिनिखौनो मोनसे सुइसाइडनि सायाव सांग्रांथि बायदि मेसेज नैबे भिडिअनि गेजेरजों होनानै आङो बेखिनिखौ दोनथ'बाय आइ हप नोंथांमोना मोजां मोनदों आरो आसा खालामबाय नोंथांमोनखौ आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना आंखौहाय हेफाजाब होगोन जाहाथे बे भिडिअआ शेयार जायो आरो जोंनि फंबाय बिनानावफ्रा जाहाथे बैफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानो हायो आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ